2 Corinth chapter 5 17 जों बेखौ एसे नायसिगोन। बेहाय बुंदों जाहैबाय, बिनिखायनो सोरबा ख्रिस्टनियाव दंब्ला बियो गोदान दाजानाय, गोजामा थांबाय बियो गोदान जाबाय। जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा आरो गोसो होनो गोनां बाथ्रा बियो, जे जोङो ख्रिस्टनियाव जुदि थायोब्ला होननानै बुंदों, ख्रिस्टनियाव दङब्ला बियो गोदान दाजानाय होनदों, गोदानै दाजानाय सासे मानसि बादि होननानै बुंदों। जाय मानसिया ख्रिस्टनियाव दङ बियो गोदानै दाजानाय, माने गोदान सासे मानसिथार, बियो सासे मानसि बादि। बेखौ बेवहाय जोङो 17 बे सिरियाव जों मोननो हायो। गोजामा थांबाय, दा बे मानसिनि थाखाय गोजामा थांबाय जाहैबाय, बेनिफ्राय बियो गोदान जाबाय होननानै बुंदों। जोङो बाइबेलनि खोथाखौ जोङो खोनासंबाय थायो, नाथाय खोनासंबाबो जोङो बियो जोंनि थाखाय गोदान जाबाय थायो आरो गोदान जाबाय थानांगौ। मानो होनब्लाथाय जों खायसेखौ फरायब्लाबो बियो फरायथाराब्लानो जों बेखौ बावनानै थायो, फरायथाराब्लानो जों बेखौ बावनानै थायो। जेब्ला जोङो बेखौ बावो, बे सिरिखौ बावो, बेयो जोंनि थाखाय मोनसे गोनां बाथ्राखाय जों बे बाथ्राखौ जों मिथिबायदि जानानै थायो आरो जोंनियाव बियो फिथाइ गोनां जाया। बेनिखायनो बाइबेलनि बाथ्राया जे गोदान गोदान जाबाय थायो। गोजाम फरायखांनायब्लाबो जोङो बावो नालाय, आरो फरायफिनबाथाय बियो गोदानैनो जाफिनो। आरो बेबायदिनो बेहाय बुंदों बे बाथ्रायाव, जों जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोननो हाबाय आरो जायफ्रा ख्रिस्ट'नियाव दङ, बियो सासे गोदान दाजानाय, गोदानै दाजानाय सासे मानसि होननानै बुंदों। आरो बेनियाव गोजामा थांबाय, गोदानासो जाबाय होननानै बेवहाय रोखायै बुंदों। माने आं मोनसे एगजामपोल होनो नागिरदों। जोंहा जेब्ला 2000 मायथाइयाव ख्रिस्टियान जादोंमोन, अब्लाथाय ख्रिस्टियान जाजेननाय समाव जेब्ला मानसिफ्रा खोनायो जे आंथांमोना ख्रिस्टियान जाबाय होननाय लोगो लोगो खोनाबाय बेबायदि, नोंनिसिम सिगाङाव नोंखौ जेरैबायदि अनसायदोंमोन ना, सिगाङाव नोंखौ जेरैबायदि अनसायदोंमोन, सिगाङाव नोंखौ जेरैबायदि माथो होयोमोन, जेरैबायदि रायज्लायोमोन, जेरैबायदि सनमान खालामोमोन, जेरैबायदि गुरै रावजों रायज्लायोमोन, बियो गैया जायो, गोमानानै गुबुन मोनसे राव सोमजियो। आरो मा जायो, नोंनिया लोगोबो गोमागोन, नोंनि बिजनेसाबो सिगांनिख्रुइ गोथेसिनगोन, अनेक बेबायदि जायो। आरो जेब्ला सासे मानसिया ख्रिस्ट'नियाव फैयो, ख्रिस्ट'नियाव थायो, बेबायदि जायो। मानो जानो गोनां जाखो? बियो दास्लाय जाबाय। ख्रिस्ट'नियाव फैनाय लोगो लोगो गुबुन मोनसे माबानिफ्राय, जाय सिगाङाव नोङो दंमोन, बे मोनसे प्लेटफर्मनिफ्राय, बे मोनसे प्लेटफर्मनिफ्राय नोंनि प्लेटफर्मा सोलायबाय। माने नोंनि प्लेटफर्मा सोलायबाय। बेनिखायनो बे मोनसे प्लेटफर्मनिफ्राय गुबुन मोनसे प्लेटफर्माव बारस्लायनाय लोगो लोगो सिगाङाव नों जि प्लेटफर्माव दंमोन, बे प्लेटफर्मनि मानसिफ्रा नोंखौ जेरैबायदि आदर्श खालामदोंमोन बेबायदि खालामनाय नंला। बेनिखायनो प्लेटफर्म सोलायनाय लोगो लोगो बिनिफ्राय नोङो बेवहाय फैबाय, बेवहाय फैनायखाय नोङो गोदान जाबाय, गोदान जाबाय। दा गोदान जानाया ओरैबायदि जों बाइबेलाव मोननो हाबाय जे जेब्ला समाव सासे मानसिया ख्रिस्ट'नियाव फैयो, नोङो गोदानै दाजाबाय होननानै बुंदों। 2 करिन्थनि 5:17 सिरियाव, जेब्ला नोङो ख्रिस्ट'नियाव फैबाय, नोङो गोदान जाबाय, नोङो गोदानै दाजाबाय, खारन जाहैबाय बेनो, नोङो गुबुन मोनसे प्लेटफर्मनिफ्राय गुबुन मोनसे प्लेटफर्माव फैबाय, बेनिखायनो नोङो गोदान जाबाय। दा गोदान जानाय लोगो लोगो जोंनि गोदान जानाया बेल' नामा? जेनेबा बे मोनसे प्लेटफर्मनिफ्राय ख्रिस्ट'नि प्लेटफर्माव फैबाय, गुबुन मोनसे धर्मनिफ्राय ख्रिस्ट'नि धर्मआव फैबाय, बेल' नामा? जोंनि गोदान जानाया बेयावनो जोब्बाय नामा? नाथाय बेयावनो जोबनानै थाङा। मोनसे गुबुन मोनसे धर्मनिफ्राय ख्रिस्ट'नियाव फैनाय लोगो लोगो गोदान जाबाय सासे मानसिया। दा बे गोदान जानायानोल' जोंनि थाखाय गोदान जानाय नङा। नाथाय जोंनि मेइन गोदान जानाया मा? बयनिख्रुइ नंगुबै नांथारगौसिन गोदान जानाया मा? जोङो गावखौनो सोलायनाय, गावखौनो सोलायनाय। गोदान जाबाय नालाय, नङा होमबा? गोदान जाबाय नालाय जों गावखौनो सोलायनाय। गोजामा नोंनिया जोब्बाय,
गुबुन प्लेटफर्मनिफ्राय खृष्टनि प्लेटफर्माव फैबाय, नोंनि गोजामा जोब्बाय, बेनिखायनो नों गोदान जाबाय। गोदान जानायखाय आंबो बेबायदिनो आंबो सोलायबाय, आंबो गोदान जाबाय। नाथाय गोदान जानाया बेयावनो जोबनानै थाङाखै। नाथाय खृष्टनि बायदि जोङो खृष्टनियाव फैनायखाय जिबन जापन खालामनो हाबायब्लासो नोंथाङा आरो आङो गोदान जाबाय। नाथाय आं बुंनो थाङाखै जे आङो गोदान जाबाय होननानै, नोंथांमोनाबो गोदान जाबाय होननानै। नाथाय नोंथांमोना जुदि सोलायजोबनो हायाखैबा, आंबो खृष्टनि बायदि जिबन जापन खालामनो हायाखैब्ला नोंथाङाबो सोलायनो हायाखै, आंबो सोलायनो हायाखै। माने गोदान जाबाय होननायनि मिनिङा नोंथांनियाव बेरखाङाखै आरो आंनियाव बेरखाङाखै। बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो जे जोङो दाख्लै मोनसे माबायाव जोंनि लिडारशिप ट्रेनिङाव जोङो सोलोंदोंमोन, सारा जोंखौ फोरोंदोंमोन जे जोङो मा जानांगौ होननानै सेल्फ आइडेन्टिफिकेसन, गावखौनो गाव सिनायनो हानाय सासे मानसि जानांगौ होननानै। बे मोनसे जोंनि थाखाय एकदम इम्परटेन्ट गोनां बाथ्रा जोंनो सारा फोरोंदोंमोन। जोङो सासे गावखौनो सिनायग्रा मानसि जानांगौ होननानै बुंदों मण्डलिनि मानसिफोरखौ, जोंनि लिडारफोरखौ। दा बे गावखौनो सिनायग्रा मानसि जानाया जोङो लिडारफोरनिल' नङा, जों साफ्रोमबो मेम्बार्सफोरानो गावखौनो सिनायग्रा जानो नांगौ। जोङो गुबुनखौ सिनायग्रोनो जोङो नागिरो, गुबुनखौ सिनायनो जोङो नाजायो। नाथाय जों साफ्रोमबो गुबुनखौ सिनायनायनि सिगां गावखौनो सिनायग्रोनांगौ होननानै सारा जोंखौ फोरोंदों। जे ओरैबायदि जोङो माब्लाबा आमखाया गोरोन्थि मावफ्लांबाय, नङा होमबा? मानसि हिसाबै गोरोन्थि मावफ्लाङो जे आमखाया बेबायदि गोरोन्थि मावबाय, आमखाया बेबायदि गोरोन्थि मावबाय होननानै जोङो जोंनि गोसोआव सिखाङो। आरो जोङो बेखौ जिगु जों माब्लाबा बुङो, आरो जों माब्लाबा बेखौ एसे जोंनि गोसोआव गाज्रि साननाय जोङो लाबोयो, बा जोङो बेखौ बिसोर गाज्रि जोङो बिहेभ खालामो माब्लाबा। ना जोङो बिथांनि मावनायखौल' जोङो सिनायदों, माने जों गावखौ सिनायाखै। जेनेबा आं बुंबा आङो बिथांनि गाज्रि मावनायखौल' आं नुबाय थाबाय, बेनिखायनो आं बेखौ बुंनो लुगैबाय थाबाय जे नोंथाङा बेबायदि मावनाङा, बा बेजों लोगोसेनो बुंनायजों लोगोसेनो रायबायबो, नोंथांनिया गोरोन्थि जादों, मानो बेबायदि मावलाबायदों होननानै हमनानै ला, खोथाजों खोथा रायबायबो। नाथाय बिथांखौ रायनायनि सिगां आंनावबो दि गोरोन्थिया दङ, बिथांखौ रायनायनि सिगां आंनावबो दि गोरोन्थिया दङ, नङा होमबा? आंनावबो दङ गोरोन्थिया। बिथांखौ रायनायनि सिगां गावखौनो गाव जुदि सिनायग्रोयोबा, होमबाथाय नोंथाङा बेखौ रायनो हानाय नङा। मानो रायनो हानाय नङा? जे मानसि हिसाबै आंहाबो गोरोन्थिया जाबोदों, गोरोन्थि दङ, बे बुंनो हानाय नङा दे। जे जों गावजों गाव बुजायलायनानैसो जोङो अननायजों जोङो रायज्लायलायनानैसो जों माबानांगोन। बेबायदि माने सेल्फ आइडेन्टिफिकेसना बेबायदि जे गावखौनो गाव सासे सिनायनाय जानांगौ जाहैबाय जों मानसिफोरा, खृष्टनि मानसिफोरा। अब्ला गुबुना जेसेबांखि गोरोन्थि मावाथों मानो जोङो बेखौ रायनो हाया जाहैबाय, रायनो हाया। गावनि गोरोन्थिखौ गाव मोनदांनो नाजागोन। जेरै जों बाइबेलाव नुदों जे सासे हिन्जाव मानसिया नङा, सासे बियो नथिनि खामानि मावग्रा होननानै जों बाइबेलाव मोनदों। जे बै समनि मसेनि आयेन बायदि बिसोरो अन्थाइजों खुबैथारो गोरोन्थि मावग्रा मानसिखौ, आयेननि बेरेखा मावग्रा मानसिखौ अन्थाइजों खुबैथारो। दा बै समाव होसोयै अन्थाइजों खुबैथारनो नाजायै जिसु खृष्टनि खाथियाव लांबाय। माने खुबैथारहाङै जिसु खृष्टनि खाथियाव लांबाय। जे आयेनगुरु बा प्रभु बा आयेनगुरु सोंबाय, माने जे बे मानसिया बेबायदि नथिनि खामानि मावदों, जे बेखौ मा खालामगोन? नाथाय मसेनि आयेनाव बेखौ अन्थाइजों खुबैथारनांगौ, मसेनि आयेन बायदि बेखौ अन्थाइजों खुबैथारनांगौ होननानै बुंदों। नाथाय जिसु खृष्टआ बुंदों जाहैबाय जे सोर मानसिया नोंथांमोननि गेजेराव सोरो गोरोन्थि गैथारा, एसेबो सोरो गोरोन्थि मावथाराखै, नोंसोरो बयनिख्रुइ आगोल खुगैग्रो। नोङो गोरोन्थि मावथारि मानसिया बयनिख्रुइबो आगोल खुगैग्रो होननानै बुंदों। ओमफ्राय बियो गंग्लायनानै हायाव माबा माबि लिरबाय थादों जिसु खृष्टआ। उनाव लिरफुबाय थानायावनो बिसोरो सासेबो गैला। नायबाथाय रावखौबो नुवासै, नायफिनबाथाय अन्थाइ खुगैग्राफोरखौ सासेबो नुवासै। होमबा सोंबाय, माने जिसु खृष्टआ सोंबाय जे नोंखौ खुबैथारनो नागिरनाय मानसि अबाव थांखो होननानै बे हिन्जाव मानसिनाव सोंबाय। अब्ला गैला, थांजोब्बाय होननानै खिथाबाय हिन्जाव मानसिया। अब्ला होनबाय, नोंखौ खेमा होबाय, जे नोंखौ खेमा होबाय, नोङो दिनैनिफ्राय बेबायदि दा मावफिनसै, अननाय रावजों बुंबाय जिसु खृष्टआ। माने खेमा होबाय आरो
बेबायदिनो बै मानसिफ्रा जेब्ला नोंसोरो जेबो मावथाराखैब्ला गोरोन्थि गैथारिया खुगैग्रोनो हागोन होननानै बुंनाय लोगो लोगो बिसोर गावसोरनि गावफोरखौ गोसोखांदों। गावसोरखौ गोसोखांदों माने गावनि सिनायथिखौ लाबाय, बिसोरो गावनि सिनायथिखौ लादों। आङो मा मावबोदोंमोन, आं मा मावाखैमोन, आं मा गोरोन्थि मावदोंमोन, मा गोरोन्थि मावाखैमोन, गावनि सिनायथिखौ बै समावसो बिसोरो हमदांनो हादों आरो। बेबायदिनो जे जोंनि सार फोरोंनाय बायदिब्ला बेखिनियानो जे जोङो गावखौनो गाव सिनायग्रोनो नांगौ, बेनि उनावसो जोङो गुबुनखौ सिनायनो हायो आरो जों गुबुनखौ बुंनो हायो। जे आंखौ बुंनो थाखाय जे आङो बेबायदि गोरोन्थि गैयि सासे मानसि होननानै जे जोङो साफ्रोमबो बेबायदि जानो नांगौ। सारा जोंनो फोरोंदों आरो बाइबेलाव बिनि एग्जाम्पोलखौ जों मोननो हायो। बेखौसो आङो दिनै बे मेसेजनि गेजेरजों बुंदों। दा बियो मोनसे एग्जाम्पोलमोन। बिनिखायनो सोरबा ख्रिस्टनियाव दङब्ला बियो गोदान दाजानाय, गोजामा बिहा थांबाय, बियो गोदान जाबाय। दानिया जों मा बिसयाव जोङो गावखौनो गाव गोदान जानो गोनां दं, जों बयबो मिथिखागौ। आं बुंनो गोनां गैया, सोरबा गुबुना बुंनो गोनां गैया, सोरबा गुबुन मालायनिखौ मालाया बुंनो गोनां गैया। जों गाव मिथिगौ आंहा मायाव गोरोन्थि जानानै दङ। नोंथाङानो नोंथांखौ मिथिगौ आंहा मायाव गोरोन्थि जानानै दङ। दा बेखौ गाव गावनो सिनायनानै लानो नांगोन। अब्ला गावखौ जोङो सिनायनो हादोंब्ला, जों गावखौनो सिनायनानै गावनि गोरोन्थिफोरखौ हमदांनो हादोंब्ला, जोङो गुबुनखौ बुंनाङो जोंनो नाङा। बै मानसियाबो आं दहाय होनदोंमोन, दहाय बै मानसियाबो आं बेखौ बुंनायनि सिगां बियो गावखौ सिनायग्रोयोबा बे गावनो गाव गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हासिगोन। आरो आं गोरोन्थि मावदोंब्ला बियो आंखौ बुंनायनि सिगां आंबो आंनि गोरोन्थिखौनो हमदांनो हासिगोन। माने अब्ला जों गावजों गाव दुसिलायनाया जों गावनियावनो गैया जागोन। जों बेखौ बे सेल्फ आइडेन्टिफिकेसन बेनि गेजेरजों, बे मेसेजनि गेजेरजों जों बेखौ दिनै एसे सोलोंबाय। आं गोलाव बुंनो सानासै, दिनै बेखिनियावनो आंनि सुंद' मेसेजखौ फोजोबनाय जाबाय।